पहिलाव दिपर कहा जरा चिनी वो वीडियो नो नाई तो नहीं रहो जों तेने कैसे इन्फॉर्मेशन में खा ओ 20 किला कॉन्स्टिट्यूंसी ने अंदर मोट दुंग पर वो चिनी तंग तंग तिप्रा मोथानी राजू जमातिया नि बनी थ्रू थे इन्फॉर्मेशन कैसे में खा और खरकसा जत्न बासी जमातिया हने रोगी कलाइजा गदक मा अंगी तंगो बहुत चाइसिंग न तंग जाबो इनके बहुत तंगी बेसाई में लिया ओम हाई के इन्फॉर्मेशन में खा वो इन्फॉर्मेशन में वनी लग लगे वो न दिने और चिनी 20 किला ने अंदर ने तिप्रा मोथा तिरपा कामिनी इंगे प्राइमरी कमिटी संनि चाइतो मुंबाई जन जे मानसि सुबा सुगना लाइबे चिनि बिसिंगो न मेंबर नि बिसिंगो न सुबा सुग खाइनाय बिनाय ताबो बनो जों किसा बनो जे सुगमा दरते जों बनो सुबा वानि फाइलेखा हानि बंगै ओ तिप्रा मोथा तिरपा कमिसन जतनो न हामाय मारावो और बोरै बदल संनिबो साखार मुंतांगो ते प्राइमरी कमिटी ते जतनो और ताव चिनि आदम सन जतनो पहिला पाइपले हामजामो मारावो इनके जों बनो ताबो फाइबाय बनो सुबा लाइ फाइमाखे माइरं 50 केजि जे जों सुकते इनके ते बनो आपातत दाल थक सोयाबिन अम हाइके पियाज जे बनि सोलेद्रनि जों ताबो प्रेजेन्ट जों बनो ताबो तोनि रिफाइका नांखे जों तैबो लबसकांगो जे चलेमानि जों सुबा फाइफिनाय हानि बांगै ओ भिडियो न नाय दंना इनेरावबो जतनो सुबा मानखे सुबा फाइफिदि तमने हले बो अनेक सरे हामजांगि कलाई तंग ताबो जरा बो तांगि सामाया हानि बांगै जतनो न कयजाबो नेरावबो नखांखे नेरावबो मानखांखे जतनो थामसानि बिसिङाव हामजामानि बिसिङाव जतनो फाइ सुबा फाइखे बेलाखे जानाय इनके जों ते किसा बनो सुबा लांसिनाय तमने हमला जे बनि नांमानि जिनिस जों फंपारि तो हिंगालिया इनके बताओ तांग दमैयाबा किसु सिनर कलेक्शन तंग्रमनि रां 1000 तंग जों सिनि चेयरमैन होते जों बनो याफारना इनके हामबा लॉकडाउन जरा एम हाई क्राइसिस तम जगह चिन तिप्रा सारावनो जतनो कयले मुतुगो जतनो खाबाक्सा के जतनो पारा एलाका रगो एम हाई बरक तंखांखे जतनो जन किसा आंखेनो खरकसानि जीवन जों मोथांमोन पाइरेनो तो जतनो तो खाइमे हाबनो कंडीशन बुस्तु उइमा खाइने बिकॉज अमनि कंडीशन के एमन उनका रोगी गतंगो बतांगै से चाइमालिया हानि बंगै जों बनो हाकेनो नायै तंमालिया हानि बंग जों लग इनफॉर्मेशन महा जों फाइका नुबो नु फाइका नरौ नायबो नायदि बनि कंडीशन किसा फुनुक बे जोंनि कैमरामैन किसा सानाय बनि कंडीशन बो बाहायके तंग नबो कसै गपलाबो न तंजाबो इनके ते बसार बलगेबो करे बसाइसें कष्ट के खाइसे सुंचाना बो कष्ट तो तिनि साइतंग फिया हायफोनो जों बनो जतनो लोकरनो कयने मुसुगो जतन किसा मासा जे चुकसा सुबा माके गलाय नते बो हाननाय हानबाय पोस्ट खाइदि बनो खाइदि बाथा होत कैमरा ओले तो काम खाइने फोन जाओ कि सारी का फोन जाओ काका नेने रोगिले बसुक दगै तंखा जोंनो लोकरनो किसा साइखनारखे जावता आरो गंखे ता दुइ बसा काय को इनके नों डॉक्टर को नायजागै दे बिथिरक दे मानचाइ मतं पहिला केलाव बत्ती बपरे उदि तोरा दने या फारजावे आकोतला वो आके और बत्ती गार नन दिमा तंग इनके नों ताबक तांगै तैबे चावानि खूब कष्ट हो न मतं हाइसिबले बस तामन या को पालास का घर मन या इनके ताबक ननो फाइबे चुबा फाइनाय रकनो नों बसे जरतै बरकनो तमा मेसेज रना मुसुक बा हामारि रे रना मुसुक ना बाहाय साना मुसुक बरकनो बरमते बागा सासना खाकसां मन दे याफा मुसु आका sama mo ya fasna utar खाइने बा असो काम बा दा बेलायके हामबाय काकानि खुक्ति जों खोनाखा बो दिनै फाइ सुबा फाइनाय रनो